दिनैहाय जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव जोङो जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनो गोनां ब्रैथि दालाइसा खोन्दो रोंगौसा सायख' आनजाद 2026 बे आनजादखौ जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सरकारि गुदि फरायसालिनि गासै फरायसाफोरखौ लानानै जोङो गाबोन 1 मार्च रबिबार बारायाव जोङो खुंनो थांगासिनो दङ। दा बे आनजादाव जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सरकारि गुदि फरायसालिनि गासै जोङो थाखो 4 आरो 5 बेनि फरायसा फरायसुलि फंबाय बिनानावमोनखौ लानानै जोङो नैबे इउनिट लेभेलनि टेलेन्ट सार्च आनजादखौ जोङो खुंफुंनाय जायो। दा गाबोननि जानो गोनां आनजाद बे आनजादाव जोंहा गासै खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि जोङो 5 आनजाद मिरु खालामनायनि गेजेरजों जोङो बे आनजादखौ जों खुंफुंनो थांगासिनो दङ। दा बेवहाय बे 5 आनजाद मिरुआव जोंहा गासै थाखो 4याव 65 सा फरायसा फरायसुलि बिनानावमोना बाहागो लागोन, फंबाय बिनानावमोना, आरो थाखो 5याव 94 सा फरायसाफोरा बाहाय बाहागो लागोन। दा बे आनजादाव थाखो 4 आरो 5 मोननै थाखोनिफ्राय गासै 160 सा फरायसाफोरा गाबोननि गेजेराव बे आनजादखौ होफुंनो थांगोन। दा जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो बुंगोन, जायफोर फरायसा फरायसुलिफोरा बे जोंनि ब्रैथि दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजादखौ लिरनो होननानै फर्म फिलआप खालामनानै गावनि आर'जखौ गथायबाय, बै फरायसुलि फंबाय बिनानावमोननिसिम जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बेस्ट उइसेसखौ हरग्रोबाय, जाहाथे बे आनजादखौ होनायनि गेजेरजों गावनि जिउनि मोनसे एक्सपिरियेन्स, इयुनाव गावनि मोनसे साख्रि बा गावनि माबा मोनसे थांखियाव सौहैनायाव जे नैबेखिनि आनजादनि गेजेरजों गाव माबा मोनसेबाबो रोंहैगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। दा आङो बेखौल' बुंगोन, जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जायफोरा आनजादाव जिरायगोन बे गासै फरायसा फरायसुलिफोरनिसिम जोङो रोजा रोजा गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। जोङो बे दालाइसा रोंगौथि सायख' आनजादखौ थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो जोङो खुंबोबाय थानाय जादों। बेखौ खुंनायनि जे गुबै उद्देस्यआनो जाहैबाय, जोंनि आथिखालाव फरायसा फंबाय बिनानावमोनहा दानिफ्रायनो गावनि जिउनि थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय बा सौहैनांगौआव जे मोनफ्रोमबो बादायलु मुगाजों जुजिनांगौनि थाखाय जे नैबे जोंनि आनजाद, बे आनजादनि गेजेरजों गावनि सायाव मोनसे बिदिन्थि बा एक्सपिरियेन्सखौ मोननो हायो। बेजों लोगोसे गावखौ गावनि जिउ दानायाव सासे जाफुंसार जाहैनो हायो, जों बे उद्देश्यखौ लानाय जादों। जोंहा बे ब्रैथि दालाइसा खोन्दो रोंगौथि सायख' आनजादा गाबोन 5 आनजाद मिरुआव जानो थांगासिनो दङ। आङो खावलायनो सानो, जोंनि खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायो जोंनि ओनसोलाव थानाय माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आरो बर' समाज आफाद, जिखुनु जाया माहारि आफादफोरा गाबोननि जे खुंजानो गोनां ब्रैथि रोंगौथि सायख' आनजाद, बे आनजादाव जोंजों बाहागो लाफैफानानै जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय। आरो लोगोसे खुंग्रिं दालाइसा आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि सार आरो मेडाममोनखौबो जागायनायनिफ्राय जोबजासिम बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ बा खुंजानो गोनां ब्रैथि दालाइसा रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लाफैनानै जाफुंसार होफैनो थाखाय जोङो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय।